Belum. Hello guys, गोजांदों बेखायनो कम्बल सिङाव दं आङो जाब्रेना फैबायलै बिजननि न'निफ्राय हिनजाव लायदोंमोन दहाय बिजन ब्रादारनि सालाखाथिनिफ्राय लानानै फैबाय जोङो लाबोनायजों लोगोसे दिनैहाय न'खरावहाय साइजौखौबो खेबसेनो लाखाबाय साइजौ माने उइलिं डनेसन गामियावहाय सोर सोर बेसेबां आशीर्बाद होनो हायो बे प्रग्रामखौबो लाखानाय जाबाय दिनैहाय बिनिफ्राय नैबे डिसप्लेयाव काइन मास्टारनि लग' नुदोंना बेखौ आङो एप्सआवहाय फैसा होनानै बोखारनो बाथ'बाय खारना जाहैबाय ब्लगबो लाबोखानाय जाला नालाय गोबावनि उनावसो लाबोयो अरिजिनेलानो दा नुथोंसै डुप्लिकेटखौ नुथोंसै दा रायगोनलै बियो बिजननि हाबा औ दा रायगोन बिजना खेबनानै दोनाबा खुलुमबाय रायजोफोर गोबावनि उनाव दिनैहाय साउथ बालाझाराव आङो आगान सुरफैदों चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साउथ बालाझार गामियाव दै लोगोसे आंजों दङ आदा सन्जिब नार्जारि रिनाउन्ड सिंगार दै सेनै थामब्रै देंखोमुआव थामथि मासियाव मोननो हानाय मा सनावमोनलाय आदा मा इयारावमोनलाय 2007 औ ओमफ्राय मेथाइजों जुदि बिथांखौ सिनायथि होनांगौब्ला सिमाङाव फैनाङा रसे नों आदा गोसोखांबोलानो गोजांस्रिउ मोनो लाब्रा ना औ ओमफ्राय आंजों लोगोसे दंबाव नै फोथायसा जिम नार्जारि आंनि क्लासमेट हिनजाव लाथ'वाखौ नायनांगौसै लाइनाव फैबाय खिन्थु मोजां मोननायबो गैयानो आंना लोगोनिया नागिरनांगौसो ओमफ्राय आदा रबार्ट दङ आदाया दा सुटियाव दंफैयो आसाम पुलिस ने आदा आसाम पुलिस जब मावो दा क'क्राझारावनो दङ सरायखलायाव 7 FPN आव दासिमहालागै खय बोसोर जाखो आदा 18 बोसोर जाबाय 18 बोसोर ना आयौ माला 18 बोसोर थांखो फात्ताखौनो मोनासै ओइ मादै हाय नुदो बिहामजोखौलाय माला लायगोन एसे जेबो आवाज गैथ'वा जेबो आवाज गैथ'वा लोगोनिफ्रायनो जेबो आवाज गैथ'वानोलै ओइ आदा औ बे जिम फंबायनिया औ बे जोंनि आयंआ अके होनबायथाय जाबाय आरो आच्छा दा बेखायनो जोङो जिम फंबायखौ हमला जानाय नङा औ आसोल लाबैखौसो आयंमोनखौसो न दिनैहायनि मेन जों लोगो मोनलायनायनि खाबुआ जाहैबाय साइज' दिनैहाय लोगोनि हाबा जासिगोन दिनै हिनजाव गोदानखौ लायबाय सालाखाथिनिफ्राय बिजननि दा बिजननि न'खराव दं जोङो आदा नोंनि फेन्सफोरखौ मा बुंहरनो सानदों फेन्सफोरखौ स्पेसियेलि नोंनि फेन्सफोरखौ मा बुंहरगोन हाबा सम सफैब्ला फैजादो फंबायनि हाबायाव गाजा गोमजायै जेन मोजाङै मोजां जानानै थाङो बेखौ साफ्रोमबो जोंखौ अनग्रा जोंखौ सिनायग्रा आरो फंबायखौ सिनायग्रा आरो जायानाखि बे ब्लगनि बिगोमा साथामनि जानानै साफ्रामबो बयखौबो बे हाबायाव नुजाफैनो खावलायनाय थाबाय थेंक इउ लाबोबायना आदै
नै लाबोना होफैबाय आदैया होनायदोंलाय हा नङा नोंखौ देखायनांगोन ना हौवा गोदान हिनजाव गोदानखौ आदसा अके दिनै लाबोबाय लोगोफोरखौ ब्लगनि गेजेरावनो बुंहरखादोलै सोखौबा नों लेंहरनोबो बावगोन माने गासैखौबो बे ब्लगनि गेजेरजों आं खावलायो बयबो आंनि हाबाव फैनांगौ एकदम फैथारनांगौ आरोखि औ डेट थारिखबो लाखाबाय ना थारिखआखौहाय एसे नेक्स्ट ब्लगाव होफिननायसै फैगोन ब्लगाव होफिननायसै दे बिजन नार्जारि आरो ओरैहाय बेवाइफोरा सनालि हाजवारि बसुमतारी दे थेंक इउ जाबाय हामबायसै औ ओमफ्राय बिहाव नैबे आदैयाबो बिहाव गामिनि फालक ना बियो आदैया फास्टर दै मण्डलिनि औ गोदान बोसोरनि औ बयनोबो हामलायनायखौ हरबाय औ ओमफ्राय दिनैहाय जोंनि बिजन मामायनि साहाय्य खालामदों एसे अनसुंथाइ दा बेयावहाय मण्डलियारिफोर गुस्थि बागिफ्रा माने बेबायदिनो एसे मदद होफैनो थाखायहाय ज' जाबाय जानानैबो थांखांबाय दा बेनिखायनो आङो मण्डलिनि फालाव जानानै आरो बे न'खरनिनो आङो आंनि असे आब' बिनि जानानै आं बयखौबो वेलकाम खालामो जाहाथे माने ओरैनो जोङो 17 थारिखआव फेब्रुवारियाव लादोंमोन हाबाखौ हयथ' सिगांबो जानांगौ उनबो जानांगौ हयथ' बिनबो फिक्स जानांगौ दा बेनिखायनो बे हाबाफ्रावहाय जायफ्रा बिजननि लोगोफोर जायफ्रा गुबुमैनि जाथि खुरमाफोर जायफ्रा आंनि जाथि खुरमाफोर जायफ्रा सिनायो बिसोर बयबो माने हाबायाव फैनानै जाहाथे आशीर्बाद होफैयो आरो बाहागोखौ लाफैयो आं बेखौनो खावलायनानै दोनदों दे हामबायसै आदै बे बाजै बे बाजै बिजननि ब्रादारनि मा होनना बुङो बाजै जिखुनु वाइफ आदा नोंनाथ' फेन फल'वार्सफोर बहुद दङ नोंनि मेथाइफोरखौ खोनासंनो बहुद लुबैग्राफोर दंलै बिथांमोनखौ मा बुंगोन नोंलाय दा सम गुबुन बेस्थ' थानायलाय आङो खननाय आयदायाव आङो बाहागो लानो हाथ'वाखै बिनि थाखाय रायजो राजानिसिम आंनिफ्राय सरि बिनाय थाबाय आङो नैबे बोसोरनिफ्राय किसुमान गोदान प्रजेक्टफ्राव बाहागो लानोहाय नुजाफिननो सिगांदों आरो आङो थांखिबो लादों बेखौ आङो बे ब्लगनि गेजेरजोंहाय साफ्रोमबो रायजो राजानिसिम मिथिहोनाय थाहरबाय दे गोजोन्थों जानायाव डिस्टार्ब खालामबाय दे आदा आरो जानायावनो भिडिअ बानायबाय गाज्रि दामोनसै रायजोफोर नै आदा बिनस आयौ हौवा गोदाननि बिदा सेकेन्ड हौवा गोदान ना आदा बिखि ओमफ्राय नै बै सासेबाव आदाया सेकेन्ड हौवा गोदान बेबो आदा बहा थायो गुजरातआव आदसा आदायाबो जब मावनाया 18-19 इयार्स जाखाबाय 18.5 इयार्स जाबाय दाथ' ख्रिस्टमासाव फैदोंमोन ओमफ्राय दा थांफिननानै हाबायाव फैफिनसिगोन औ फंनैसो बुंहरदो आदा मा सानदों गोबां हामबाय होयो बे दिनैनि प्रग्राम फैनो थाखायहाय आदा दिनैहाय साइजनि प्रग्राम आदा फंबायनि जि हाबा जागोन 17 फेब्रुवारियाव डेट लाबाय आदा बयखौबो खावलायो टाइम होनो हायोबा फैनो हागोन येस फैनांगौ बयबो आशीर्बाद फैनांगौ फरायनायफोरा बबेसिम फरायखो एसे खोन्थाहरदोलै दे नोंनि खुगानिफ्रायनो मा फरायखो मास्टार डिग्रिथ' कमप्लिट जाबायबा मास्टार डिग्रिथ' कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे एमए फरायबायमोन साख्रि मोननो गोबां खस्थ' आरो थेवबो नाजादों एमएसिम फरायनानै दङ ना दोनथ'बाय आरो फरायनायखौ गुबुन कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय नाजागासिनो आदसा आंथ' मोनथिखागौ बिथाङा बबेसिम फरायदों थेवब्लाबो बिथांनि खुगानिफ्राय दा आं मोनथिनो लुबैनानैहाय सोंथारनाय जाबाय आरो बे गामिजों आं बिराद बहुद क्ल'ज उन्दै समावबो आं बे गामियावनो थानानै देरदों इभेन मेट्रिक फरिखाखौबो आं बे गामियावनो थानानैनो एपियार खालामदोंमोन आदामोनजोंथ' बिराद क्ल'ज आङो फिउ वार्डस
गोदान बोसोरनि बयनिबो साननायफ्रा जाफुंजोबथों गोदान बोसोराव मोजाङा आरोना गाज्रिया बयहाबो फेलें थांथों बेखिनिसै दे ओइ बावदोंसो आङो खेबसे फेमिलिखौनो देखायस्राबावनोसै आं रायजोफोर बेयो आदा जाहैबाय आदा बिन'द ओमफ्राय बेबा मा जायो बाजिनि बाजिनि दे आदसा ओमफ्राय नैबे हौवा गोदान जागोननि बिफा ओमफ्राय नैबे बिमा हौवा गोदान जागोननि नैबे आदानि हिनजाव गोदाननि बेवाइ आदानि माने नैबे आदानि ना सोरनि आदा गेदेरनि आदा गिदिरनि बाव बियो औ ओमफ्राय बेयो आदै बिबथै जायोना आदै औ ओमफ्राय सासेया आमाइ आफानि बिनानावनि जाहैबाय आमाइ फरियाला गिदिरथारलै बिसिना रायजोफोर फरियाला बिराद गिदिरथार बिसिना थादो गेजेरावनो थादो फरियाला बिराद गिदिर बिसिना औ आदा दे एसे बिराद गोबाव जाबायमोन आं लोगोनि न'आव फैया बेनिखाय सफैबाय आयं थाथ'दो दे आंखौहाय दायो न'सिम दोनलांसिगोन गोबाव जाबायमोनलै बा नोंसिनि न'आव फैयैया दहाय आंखौहाय हौवा गोदाना न'आव पिकआप खालामनानै लायबाय नालाय दा आंखौहाय नै थांफिननायाव बिथाङा दोनलांसिगोन मा गारिमोनलाय बियो i20 ना i10 ना थावा फुल थाखायो बा माने फिफाखौ दोनलांनांगौ नालाय डेलि बबेयाव स्कुलावहाय दा बहा मावो आयंआ बेयावनो फाथाबारियावनो ना भुटाननि थाव ना इण्डियाननिबा भुटाननि नङाब्ला हाया भुटाननि नङाब्ला फुल हाया ना दे एसे लानायनि सिन्था खालामदो बा समाबो जालांगासिनो ओरैनोथ' मोजां मोननायफोर गैखाया खोमा ने बा गैया नोङो मोजां मोनबोफेरखायाखैना माथो बा लाइफआव दे खोन्थादोब्रा गेजेर ससेयाव एसे आरो एसे गोलाव नङा नों प्रप'ज खालामदोंना बियो हिनजावसो खालामदों खोमा हिनजावसो खालामखादोंमोन दां ने बिदिनो ओमफ्राय बोरैथो नाजालांलायखो लासैनो माने बिनो दंखायोमोन आरो थेवबो आंखौहाय गोसो दङमोन नोंखौ गोसो दंमोन हाथाराखिसै आरो बेबो लास्टाव बैखौहाय थगायनोहाय ना हायाखिसै बेनो दा हाबा जाबाय नोंदां ने बेसेसिम होदोंमोन नोंलाय गोसोखौलाय 80% ना 90 ना 100 होदोंमोनलै होनायालाय होजोबदोंमोन आंबो माने फार्स्ट टाइम जाहैबाय ओमफ्राय मा होनांगौ जाखो सादा सिदाबो जाहैबाय स्ट्रेट फरवार्ड ने बा एकदम नंगौ गैया माने नोंखौ लानो नाजादोंमोन आरो बियो खिन्थु बैजोंहाय बियो टाइमखौ होबोखाबायमोन खोमा ओंखायनो बेखौ गारनो हायाखै बियो माने मोनदांनो हादों बेखौ बबे समाव स्कुल लाइफआव ना बबेयाव लोगो मोनबोआ नोंलाय मास्टार डिग्री टाइमाव गसाइगावआव जेब्ला नों फरायो नों महायमोनलाय बड'लेण्ड इउनिभारसिटियावसो फरायदोंमोन ना नोङो आंना लोगोफोरा बुरजा फरायजोब्बायलै सोरबा जोंनि क्लासनि लोगोफोरा बेसेसिम फरायजोबखो मानसिफोरालाय बांसिन फरायनाया सोर बानजाया हाइएस्ट जाहैबाय बेसेबांसिम फरायखोमोनलाय इयो PhD खालामबाय बियो कमप्लिट जाबाय बियो टाइटेल मोनबाय बहा डक्टरेट जाबाय आच्छा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव ओमफ्राय माखासेया फंबायसैबा गोबावनि उनाव लोगो मोनबाय हाबानि समावथ' बावनो मोनखानाय नङा बावा गैयानो लोगोफोर नोंथांनिया सोरबाफोर न'खरफोरावहाय बिजामादै नागिरबायदोंब्ला एप्रच खालामफैनायनो हागोन खिन्थु क्वालिटिनि मानसि जानांगोन दाबा माबायदिखौ लुबैयो सोंलायलांनायसो नोङो माबायदि टाइप हिनजाव नांगौ नोङो बा बिसोरनाथ' एसे थाब जाहैबायलै माने मा होनांगौ जाखो बेखौहाय
आं थाब जादोंना? बुंब्लाबो दा गाज्रिबो मोनहैनो हागौ आरो बेबायदि हास्थायदों होननानैहाय दे जिखुनु जायो सिम्पोल एसे मिलायनाय स्टाडि एडुकेसन क्वालिफाइड जानाय क्वालिफिकेसन एसे थानांगोन समान समान नोंजोंहाय मिलायनाय क्वालिफिकेसनाबो जानांगोन नङा होमब्ला औ आदसा ओमफ्राय न'खर सामलायनो हानाय फांफुङा जानाय नङा दे सानै साथाम हौवा गारना फैनायफोराखौथ' एकदम ट्राइ खालामनो नांथारा बिदिया एकदम नम्र मोजां ध्यानाव थाग्रा मानसिखौसो नांगौ दे बा हामबायसै ने